हेलो खुलुमबाय बिनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा खुंगु यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोथारै बराय हरजोबनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दा दिनैनि सानडे कमेन्ट्स बक्सआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो सिगाङावनो बुंग्रोनाय जाबाय जायफोरनि कमेन्ट्सफोरखौ पिकआप खालामाखै नोंथांमोना गाज्रि मोननाङा होननानै जायनाखि मोनफा मोननै कमेन्ट्सफोरखौल' आं पिकआप खालामनाय जायो दा दिनैहाय मा होनोमोनलाय जनता कार्फिउ माने सुबुंनिनो कार्फिउ जानानै दं ओरैबायदि सिरि स्र' ओरैबायदि सिरि ना खालि दाउ गाबनायफोरनि बायदिसिना दाउ गाबनायफोरखौल' खोनानो मोनो गारि मटरथ' जेबो साउन्डखौ खोनानो मोनाखै दिनैहाय बायदिसिना अनेक रोखोमनि दाउ गाबनाय खोनागासिनो दं थारमाने गारि मटर दावरा जायोबा जों बिदिखौ बारा थाल लानाय जाया दिनै बिराद सुख सान्थि मोन्दों आरो एकदम सिरि सिराय ओमफ्राय दा नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौ आं लाबोनाय जाबाय मोनफा मोननै दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दा सिगाङाव बुंदों सासे गथ' फंबाया ओमफ्राय एमबि माइना बुंदों आं मिथिगौ आदाया गोबां बुजिना आदानि भिडिअफोरखौ आं सिगांनिफ्रायनो नायग्रा आरो गोबां बोसोनबो मोनबाय आं दिनै आं मोनसे मिथिबावनो लुबैदों बर' समाजाव हौवा हिन्जाव गारलायनाय लालायनाय सोलिबाय थानाय जाहोना मा प्लिज नेक्स्टआव रिप्लाइ आदा एमबि माइन फंबाय नोंथांनि बुंनाया जोबोर मोजाङानो ओमफ्राय बर' समाजाव हौवा हिन्जाव गारलायबाय थानायनि मेन जाहोनानो जाहैबाय माखासेफोरा जाहैबाय उन्दै बैसोआव हाबा जानाय मेन खोथाया ओमफ्राय माखासेया जाहैबाय जोंनि गेजेरावहाय माने सेक्स इडुकेसननि फारसे माने एलार्ट नङा ओमफ्राय बिनि सोमोन्दै जों मोजां डिटेल्स इनफरमेसन मोनजोबाखै जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां माखासे सोरबा सोरबा एसे बोराय बुरै जानानैबो गारलायनाय खारलायनाय बे गोबां खोथा जायो दा बेफोरनिखौ खारहोनो थाखाय जोंनि गेजेराव समाज सिबियारि आफादफोर गोबां थायो सोरबा सोरबा बे समाज सिबियारि माने खामानि मावग्रा माखासे अर्गेनाइजेसनफोर थायो नोंथांमोना हायोब्ला अननानै जोंनि बर' सुबुं समाजनि गेजेरावहाय बेफोर हिन्जाव लालायनाय गारलायनाय खारलायनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय बेफोरनि सायाव एवारनेस प्रग्रामखौ आं सिगांनि भिडिअसफोराव अनेक होनबोबाय थागासिनो दं हायोब्ला नोंथांमोना प्रजेक्ट हिसाब लानानै बेफोरनि सायाव डेभेलपमेन्टनि सायाव खामानि मावब्ला जोंनि बर' सुबुं समाजजों लोगोसे सोलायलांनायजों लोगोसे नोंनि खामानियाबो साक्सेसफुल जालांनायाव खामानि होयो जेन'बा नों जुदि समाज सिबिनायनि जुदि खामानि मावदोंब्ला दा गोबां माखासेफोरा फरायनायल' थायो सोरबा सोरबा एक्सुवेलि खामानि मावा दा बेनो जाहैबाय मेन खोथाया जाबाय उन्दै बैसोआव हाबा जानायाबो बेफोरनि एक नाम्बार बुंनो हायो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय गोजाननि हाजोखौ समायना नुहुरनाय गोजाननि हाजोखौ समायना नुहुरनानै गुबुन जाथिजों खारफालांसै अबेबा जायगायाव उनावहाय बुथारजालाबायसै बिदिया जोंनि लकेलावनो अनेक दङ आङो नामबो बुंनो थांला मोजांबो डिटेल्स बुंनो थांला बेफोरनि सायावहाय दा बेयो जोंनि थाखाय जोबोद गिख्रंथाव दै बेयो दा गोजाननि हाजोखौ समान नुहुरसै फिसाय हाबा जाखानाय फिसा फिसौ गारनानै थांसै दस्रा जायगायाव खस्थ' मोननोसै बुथारजानोसै सोरबाथ' बुथारजानोसै सोरबा खस्थ' मोनसै खारबोफिनसै गोदाव सोराव अनेक न'खर दं जोंनि बर'फोरनि गेजेराव दा बेफोरखौ जोङो जेंनाखौ सुस्रां होनोबा जोङो ओंखारबोनांगोन खामानि मावनोहाय माने सुबुंनि गेजेरावहाय माने गियानखौ सोनानै होनांगोन आरो दा बेनो ओमफ्राय मोनसेबावा जाहैबाय जों बेनि खारनायनि मेन जाहोना जाहैबाय सोलोंथाइनि फारसे जोंनि गेजेराव एसेबां मानि दावगानाय फैयाखै दाथ' जों दावगागासिनो दं जोंनि दिनै प्रेजेन्टनि जेनाखि इयुथ्सफोर बिसोरोथ' बिराद दावगागासिनो दं दा बे इयुथ्सनि एसे गाहायाव थानाय आगोलनिया जायनाखि बिसोरनि सिनियरफोर बे दानि प्रेजेन्टनि इयुथ्सनि एसे सिनियरफोर बै माखासेफोरनियाव माने इडुकेसना बारा डेभेलप जाजोबाखै दासो बिराद डेभेलप जागासिनो दं जोंनि गेजेरावहाय फरायनाय लिरनायाव जों बिराद डेभेलप जागासिनो दं दा लासै लासै डेभेलप जाबाय थायोबा अट'मेटिक बैफोर गाज्रि माबाफ्रा अट'मेटिक गोमालांजोबखागोन दा थिग होमबाबो जायनाखि रोंबाय राबाय बिथांमोना जाहाथे गामि गेमि हाबनानै सेक्स इडुकेसननि फारसे उन्दै बैसोआव हाबा जायोबा मा जायो हौवा हिन्जाव गारलायनाय मानायफोरनि सोमोन्दै जों बुजायना होनो हायोबा साबसिन जागोन होननानै आं सानो सतादन फंबाया बुंदों आदा आं ओरैबायदि सानदोंमोन आदा मानोना गामिनि जेसेबांखि ओरैनो बेखार हा थानायफोरखौ हानि बिगोमाजों रायज्लायना गामिनि बेखार सेंग्राफोरखौ लानानै आबाद मावनो सानदोंमोन माबायदि जागोन सतादन फंबाय नोंनि साननाया जोबोर मोजां बियो जोंनि बेखार जेंना सेंग्राफोरखौ होखारनायजों लोगोसे जोङो फालांगियावबो जोङो रां खामायनो हागोन बे खामानिखौ जुदि सेंग्राफोरा ज' जालायनानै मावोबा जोबोद मुलाम्फा गोनां आरो बेफोरनि अनगायैबो जों सेंग्रा माखासे जायनाखि बेखार थायो ओरैनो जों ज' थानानै जों फिसा फिसौ बिजनेस खालामहैयो जों बिदिनो लासै लासै डेभेलप जालांनो हायो ओमफ्राय जों सिगाङाव खेबसेनो हाइ प्रफिटखौ मोनजानो लुबैनो लासै लासै एसे ग्र' खालामनांगौ नालाय बायदिसिना जों सेंग्रा जमा जानानै दाउ अमा फिसिनाय मा होनोमोनलाय फार्म बानायनाय बायदिसिना आबाद मावनाय अनेक जों फिसा फिसौ बिजनेस खालामहैयो ज' थानानैनो दा सेकेन्डआव दं इन्टारनेसनेल फेक फंबाया बुंदों आदा फाइनान्सआव MBA खालामबा प्रफिट जागोन ना जाया दानि बिटिआरनि समावहाय दा आंथ' MBA खालामाखै आंनि कमार्स बेकग्राउन्डनि नङा दा जायनाखि कमार्स बेकग्राउन्डनि भिउवार्स लोगो नोंथांमोन दं नोंथांमोना अननानै कमेन्ट्स खालाम फाइनान्सआव MBA खालामबा माबायदि प्रफिट जागोन दानि बाजारावहाय जोंनि बिटिआर माने बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियन सिङावहाय माबायदि प्रफिट जागोन बिनि सायावहाय कमेन्ट्स खालामनानै नोंथांमोनखौ फोरमायनाय जाबाय ओमफ्राय दाना बर' फिसाया बुंदों नोंजों लोगो हमनो हागोन ना हाया लोगो हमनो हागोन फंबाय ओमफ्राय आदाखौ मोनसे भिडिअ ओमफ्राय LB अफिसियेला बुंदों
आदा बलिउड एबा टलिउडफोरनि माखासे फिल्मफोरखौ जोंनि बर'आव ट्रेन्सलेट खालामबा जोंनि बर'फ्रा नायगोन ना नाया बखिगोन नामा बखिनायाथ' जों हाजार मोजां खालामाबो गाज्रि खालामबाबो जों बयबो बखिलायखायो बेखौ जों बारा खर' सानो नाङा ओमफ्राय दाना टलिउडफोरनि साउथ इन्डियान मुभिसफोरखौबो हिन्दीयाव ट्रेन्सलेट खालामनानै अनेक मुभिस बानायो दा बिसिनि बे मुभिसफोरखौथ' नायो दा निस्सय जुदि टलिउडफोरनि मुभिसफोरखौ जों बर'आव ट्रेन्सलेट खालामनानै बानायबाबो आङो नायगोनखौ आं मिजिंथिदों मानो होनबा नोङो दस्रा बलिउडफोरनि मुभिसफोराबो अबेबा दस्रा कान्ट्रिफोरनि कोरियान बायदिसिना मुभिसफोरनिखौ डाइरेक्ट कपि खालामनाय अनेक मुभिस दं ओमफ्राय नों बलिउडफोरनियाव नुनो हागोन नोङो साउथ इन्डियाननि मुभिसफोरखौ डाइरेक्ट कपि खालामनाय थारमाने एक्टर एक्ट्रेसफ्राबो सेम बाव बिसिनाथ' बेबायदि जायो ओमफ्राय नेक्स्टआव दङ फ्रान्जाल ब्रह्मआ बुंदों आदा जोंनि हारिया मानो दावगायाखै जोंनि हारियाथ' एसे लासै लासै डेभेलप जागासिनो दं मानो दावगायाखै होनबा जोंनि फार्स्टआनो जाहैबाय जोंनियाव माने नांगौखिनि बुस्थु जोंनाव सुबिदा गैजोबा ओमफ्राय बेफोरनि थाखायबो जों बिराद गोदोसोनाय हारिमोन दा लासै लासै जों दावगागासिनो दं माखासे नांगौखिनि सुबिदाफोरा लासै लासै दावगाब्लानो जों फार्स्टआव जोङो माने सोलोंथाइ बिथिंजों इडुकेसन बेकग्राउन्डजों फार्स्ट जों डेभेलप जाग्रोबासो माखासे बुस्थुफोरा लासै लासै डेभेलप जालांफायो दा जोंनि गेजेराव लासै लासै जों एसेल' सुबिदा मोन्दों एसे सुबिदायावनो जों डेभेलप जागासिनो दं बे जोंनि थाखाय जोबोद मोजां आरो जों नांगौखिनि बायदि बुस्थुफोरा जोंनाव जाजोबोबा जों थाब डेभेलप जागोन होनना आं मिजिंथिबाय दा दानथारु ब्रह्मआ बुंदों रैमु सरगियारिया बुंदों आदा आंनि जिउआव सासे फुटबलार जानो जाथारगोन सानदोंमोन बिनि थाखायनो अराय सम नाजाबाय थायो खस्थ' खालामबाय थायो सान हर गोबां एकाडेमि गोबां क्लाबआवबो थाबाय नाथाय दासिमबो जाफुंसारनाय मोनाखै आदा आं मा खालामनो आदा प्लिज खोन्था रैमु सरगियारि नोंथाङा जुदि फुटबलार जानो सानोबा माने सिगाङावहाय जोङोथ' डाइरेक्ट खेबसेनो फुटबलार जानो नागिरबा फुटबलार जानो हाया नोंनि बे टेलेन्टफोरखौ नों बायदिसिना गेलेनायफोरावहाय शो खालामनांगोन आरो ना मानसिफोरनि बै जायनाखि कचफोर बिथांमोन दस्रा गुबुन क्लाबफोरनि मानसिफोरनि नोजोराव नोंनि टेलेन्टखौ ओंखारहोनांगोन थारमाने बिसोरनि गेजेराव नों नोजोर गोलैबानो बिसोरो नोंखौ हांख्रायनानै लाबोगोन आरो बिनि अनगायैबो नोंथाङा जायनाखि स्पर्ट्स बै माबानिया बिनि अबावबा सिलेक्शन प्रग्राम मा जायो बेफोराव नोङो पार्टिसिपेट खालाम बेफोरनिफ्रायसो नोङो खेबसेनो माने सुबिदा जालाङो नालाय ओमफ्राय आरो जाय फुटबलार नोंथांमोना जुदि नायदोंब्ला अन्नानै गाहायाव कमेन्ट्स खालामहर माबोरैहाय फुटबलार जानो बिनि सोमोन्दै एक्चुअलि आं फुटबलार नङा हांमा बरगयारिया बुंदों आदा नोंखौ जानुवारियाव स्टेट बेंकआव नुनाय बायदि मोन्दों क'क्राझाराव माब्लाबाफोर बहाबा लोगो मोनबा नोंथांजों रायज्लाय जागोन ना जाया आदा नोंनि भिडिअफोरनि गेजेरजों गोबां नलेज बुथुमनो हायो हांमा बरगयारि आं बयजोंबो साबस्क्राइबारफोरजों बयजोंबो रायलायो नोंथांमोना जेराव लोगो मोनो बेयावनो आंजों रायलायनो हागोन ओमफ्राय जे नार्जारिया बुंदों आदा आंना मोनसे जे नार्जारि इउटुब चेनेल दङ ओमफ्राय आं भिडिअखौ हगारबाय थायो बाट भिउस फैया ओमफ्राय मानो साबस्क्राइबारफोरा बाराया फंबाय जे नार्जारि सिगाङावथ' रावनावबो साबस्क्राइबारफोरा बाराया रावनावबो साबस्क्राइबार गैखाया बिनि थाखाय भिउसआ बुरजा जानो नागिरा दा बे हिसाबै जोङो माखासे मोजां कन्टेन्ट मोजां टपिकनि सायाव फकास खालामनांगौ गोनां जायो भाइरेल खालामनो थाखाय ओमफ्राय फेन्टास्टिक बड'आ बुंदों ट्रेनाबो बन्द जागोन नामा गेदेर आं बेंगालरनिफ्राय न'आव एप्रिल 2 थांनो गोनांमोन फेन्टास्टिक बड' दाथ' एक्चुअलि बन्द जाथ'वाखै नोङो खौरां ला माने जायखिजाया जोंनि मेन प्रब्लेमानो जाहैबाय जमा मानसि थाग्रा जायगानिफ्राय जों एसे जानगाराव थानांगौ आरो ना थारमाने गावखौनो गाव माने मानसिफोर जमा माने ससियेलनिफ्राय माने सुबुं समाजनिफ्राय गावखौ डिसटेन्स खालामनानै लानांगौ दा प्रब्लेमा बे जानानै फैगासिनो दं नोंथाङा बन्द'आथ' जानाया जायाखै नोंथाङा खबर लानो हागोन रेलवे बिफाननियावहाय रिंखां नार्जारिया बुंदों आदा आंना मोजां मोननाया आंखौ एसेबो फोथाया मा खालामब्ला मोजां जागोन माने बै उन्दै समाव माखासे बुजिफोरा जायो जोङो बाराद्राय रिलेसनशिपआव बाराद्राय फकास खालामनाङा माने बुजिया जाखायो आरो ना गावबागाव सुद्रायनानैसो लानांगौ फंबाय रिंखां नार्जारि ओमफ्राय दनेस्वर नार्जारिया बुंदों आदा नोंनि टाइटेला मा आंनि टाइटेला जाहैबाय नार्जारि ओमफ्राय गेमिं लाइफआ बुंदों आं एबाराव बावखुंग्रियाव नोंखौ लोगो हमथारगोन आदा लोगो मोनबा फंसेल' रायलायलां आदा आं नोंखौ जा नायनो लुगैदों गेमिं लाइफ रायलायगोन फंबाय आं बयजोंबो रायलायगोन ओमफ्राय निखि बर'आ बुंदों सारा आंनि कमेन्टखौ मानो फराया आं दासिमबो खेब 10सो कमेन्ट हरबाय लास्ट कमेन्ट सार दाखालि बे मुलि लोंनाय मानसिया हामखोना हामाखै निखि बर' एक्चुअलि बे जोंनि लकेल एरियानि मानसि नङा दा बे मानसिया उदालगुरि साइडनिसो दा बे मानसिया थैयाखै होननानै बुंदों जायनाखि दाख्लि मुलि लोंदोंमोन सुइसाइड खालामदोंमोन बै जोहोलाव नार्जारि बिथाङा ओमफ्राय अबेबा माखासे कमेन्ट्सफ्रा रिप्लाइ खालामनायाव बिनि भिडिअसफोराव मानसिया थैयाखै होनदों बे बिथांखौ ओमफ्राय अनसुमा बसुमतारिया बुंदों आदा बे 29 एप्रिलाव जानो गोनांआ बोरै जागोन बै 29 एप्रिलाव बुहुमा जोबस्रांसिगोन होननाय अनेक बाथ्रा भाइरेल जालाबायनाय खोथा दं बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव साननैसो उनावहाय गोदान भिडिअ लानानै फैगोन बेनि टपिकनि सायावहाय
ओमफ्राय प्रताप बसुमतारिया बुंदों आदाया सानजारि नोगोर धेमाजियाव फैफेरबायना फैफेराखै आङो धेमाजियाव थांबाय एक्चुअली ओमफ्राय धेमाजिनि गामि सिङावहाय एक्सप्लर खालामाखै आं आसा खालामो उनाव फैबाय थानाय समावहाय नैबे दिन बोथोरा मोजां जायोबा आङो एक्सप्लर खालामहैगोन नोंथांमोननि जायगायाव ओमफ्राय लैथोमाया बुंदों हाजो गाखोआ नामा आदा हाजो गाखोयो फंबाय ओमफ्राय बिमल औवारि बुंदों आदा बावखुंग्रियाव मोसानांगौ मोसागोन दे फंबाय आंबो मोसागोन सुदीप ब्रह्मआ बुंदों आदा नों दा माबेसिम फरायखो एमएससि फंबाय मास्टार डिग्री ओमफ्राय बाबुल नार्जारिया बुंदों आदा आंना खानाय गनाय जादों बेनि राहाखौ आदाया खोन्थाहरगोन ना नोंथाङा बेखौ मोजां डिटेल्स इनफरमेसन लानो थाखाय डक्टरनाव नोंथाङा भिजिट खालाम ओमफ्राय इउटुबावबो गोबां माखासे फिसा फिसौ माखासे अनेक भिडिअसफोर मोनगोन नों जेनेबा खानायखौ बोरैहाय रज'होफिननांगौ बैफोराव जायनाखि स्पेसियेल अथेन्टिक इनफरमेसन होयोना जायनाखि डक्टर मानसि गैया भिडिअ बानायनानै आपल'ड खालामो बैफोरनिखौ नोंथाङा नायनानैबो फल' खालामनो हायो आरो नोंथाङा नोंनि खाथिनि डक्टरनावबो चेकआप खालामनो हागोन नोङो खानाय रज'नायनि अनेक माखासे मुलिबो मोनो ओमफ्राय खानाय गगानायनिबो मुलि मोनगोन नोङो मिथिसार बर'आ बुंदों आदा गान्जा सोबग्राफोरखौ मारै मोजां खालामनो हागोन जोंनिथिं सानैसो दं बिमा बिफाया जोबोद दुखु मिथिसार बर' एक्चुअलि गान्जा सोबनाया माखासे सोबदावबाय थायो माखासे लोंनाय जानाय बेफोर बुस्थुफ्रा एडिक्टेड जालाङो ओमफ्राय गान्जायाथ' बिराद डेन्जारास बुस्थु बेनि थाखायनो गान्जाया एलाउड गैया दासिमहायबो दस्रा कान्ट्रिफोराव एलाउड दङ बे माबानायनि खिन्थु जोंनि गेजेराव लिगेल खामानि नङा बे दा बेनि थाखायनो बिराद एडिक्टेड जालाङो दा बेखौ माने खारहोनांगौ होनबा बिराद खस्थ' जायो माने बै मानसिखौ मोजां बुजायनांगोन आरोना जायनाखि गान्जा सोबग्रा मानसि दा बेखौ मोजां बुजायनांगोन ओमफ्राय माखासे अबेबा माबाफोरबो थायो इनस्टिटिउसनबो थायो माखासे एडिक्टेड बुस्थुखौ खारहोनायनि माने माखासे फिजिकेल एक्सारसाइज बायदिसिना खालामहोनानै माखासे बुस्थुखौ एडिक्टेड बुस्थुखौ गाहोग्रा माखासे गड्सफोरावबो दङ ना बेफोरबायदिया ड्राग्स एडिक्टेडफोरखौ खारहोनायनि माखासे इनस्टिटिउटफोर थायो माने बेफोरबायदिफोराव नोंथाङा हेल्प खालामनो हागोन हेल्प लानो हागोन बेफोरबायदि माबाफोरावहाय ओमफ्राय दुखु दामोन ब्रह्मआ बुंदों दुखु दामोन ब्रह्मआ सार सानसुमा खुंगुरनि टाइटेला बसुमतारिनि अनगा मानो बैसुमतियारि दुखु दामोन ब्रह्म जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां टाइटेलफोर दङ बसुमतारि दं बैसुमतियारि दं अनेक टाइटेल दं बेफोरनि डिटेल्सनि सोमोन्दै आं भिडिअ खालामनो सानगासिनो दं बे बसुमतारिनि अनगायै बैसुमतियारि बेनि खोथा नङा फंबाय बैसुमतियारि टाइटेल मोनसे दंखायो नुब एन्ड आनलाकि गेमारा बुंदों आदा मोनसे सोंथि 18 बोसोर जायाबा इउटुबार जानो हाया नामा इउटुबारा उन्दैबाबो जानो हायो फंबाय खिन्थु माखासे बुस्थुफोराव सिंनि बै एकाउन्टफोरनियावहाय 18 इयार्स जाथारनांगौ दे बेखौ नों जुदि 18 इयार्स जायाखैबा नोंनि बिदा बिब' नङाबा बिमा बिफानि एकाउन्टफोरखौबो होनो हायो माखासे सिङावहाय डिटेल्स थांजोबथ'ला आं दिनैहाय खिन्थु 18 बोसोर नङाबाबो जोङो इउटुबार जानो हायो ओमफ्राय बासुराम गयारि आदा नेक्स्ट सानडेआव अन्नानै खिन्था हर 1 लाख 2 लाख रांजों माबाफोर खामानि बा मा बेफार एबा मा खामानि खालामनो रां खामायनो हागोन थारमाने बिसिराम गयारिया बुंदों आदा 1 लाख 2 लाख रांजों मा बेफार एबा माबायदि बिजनेस खालामनो हागोन बिनि सायाव फंबाया बुंदों बिसिराम गयारि एक्चुअलि बेयो नोंनि इन्टारेस्टनि सायावसो जायो नोंनि मावनो मोजां मोननाय नों मानि सायाव इन्टारेस्ट दं माखौ नों जेनेबा अबे फिल्डआव नों अबे बिजनेसनि बेकग्राउन्ड नों मावनो मोजां मोनो दा बेफोरखौ नों गावबागाव चुज खालामनानै लादो दा आं मोनसेल' खोथा बुंनो सानो जेनेबा नों अबेबा मोनसे खामानि मावनायनि सिगांहाय ना नों मोजां सानग्रोनाया मोजां मोननैबो बेकग्राउन्डखौ नायनांगोन नों बे बेकग्राउन्डखौ बिनि सायाव नों जुदि खामानि मावनो सानोब्ला अबेबा बिजनेसनि सायाव खामानि मावनो सानोबा मोननै वेजों नायनांगोन 2 साइडेड माने 1 साइडेडजों नायनो नाङा जेनेबा बे खामानिखौ मावबा बिराद ओरैबायदि मोनगोन ओमफ्राय आरो मोनसेया जाहैबाय गाज्रिखौबो नाहरखानांगोन बे मावोबा ओरैबायदि आंनाव प्रब्लेम फैगोन दा मोननैबो प्रब्लेमखौ मोजांखौबो जुदि गाज्रिखौबो नों जुदि फेस खालामनो हायोबा होमबासो नों बै खामानिखौ नों चुज खालामनानै खामानिखौ दावगालांनांगौ मोनसेया जाहैबाय मोजां लामाजोंबो नाहरदो नोङो बे लामाखौ मावनो नागिरनायाव मा नोंनाव मोजां बेनिफिट्स जागोन ओमफ्राय बे खामानिखौ मावनायाव नोंनाव मा गाज्रि जागोन बै मोननैबोखौ नों कमप्रमाइस जानो हायोब्लासो जोङो खामानिखौ आवगायलांनांगौ आरो दा बेनो बेखौ गोसोआव ला नों जेखि खामानि मावा मानो बे मोननै बाथ्राखौ गोसोआव लाबानो जों देरहासार जानो हायो ओमफ्राय सोमखोर बसुमतारिया बुंदों आदा आंना मोजां मोननाया फैनो नागिरदों आं लाथ'वा सानदोंमोन बिनि राहाखौ खोन्थाहर नेक्स्ट सानडेआव एक्चुअलि बे गावबागाव पार्सनेल लाइफसो जायो नोंनि मोजां मोननायनि सायाव फैनो नागिरदों जेनेबा नों मोजां रायलायदो आरो ना लाथ'नो हाथ'वाबा एक्चुअलि बिसोरनि न'खरजों नोंनि गार्लफ्रेन्डजों नों मोजां रायलायनानै कमप्रमाइस खालामलायदो आरो थारमाने लाथ'नो हाया नालाय नङाबा नों लाथ'नो हायै टाइमाव लायोबाथ' उनावहाय उना बिराद खैफोद आफोद जालाङो संसार जानायावहाय सर्बेश्वर बसुमतारिया बुंदों आदा आं बारा फुङाव थाब सिखारनो हाया 9:30सोआवसो सिखारनो हायो सर्बेश्वर बसुमतारि बे सिखारनो हानाया गावबागावनि सायावसो जायो गावबागाव मानसिनि
बयनिबो बडिफोरा नोंनि आंनि बे गासिबो आलदा आलदा जोब ना दा बेनि थाखायनो आंनि बायदिबा आङो थाब उन्दुबानो फुङाव थाब सिखारनो हायो ओमफ्राय आंना फुङाव सिखारनाया एकदम प्रेक्टिस जाबाय आगोलनिफ्रायनो आङो फुङाव थाब सिखारबाय थानाय सर' जाबाय क्लासफोरा थाब जायोमोन ना फुंफोराव दा बेनि थाखायनो आङो जेन'बा थाब सिखारनो हायो आरोना मेगन मोदैथारबाबो फुङाव सिखारनो हायो ओमफ्राय नों जेब्लानाखि उन्दुनाया थोआ होनबाथाय नों मेगनफोरा खेवनो हाया ओमफ्राय मेगना आलौजोबो दै होबाथाय दा बेनि थाखाय नों जेसे हायो एसे थाब सिखारनो थाखाय नों थाब उन्दुग्रोनांगौ जेब्लानाखि नों नोंनि उन्दुनायखौ आगोलाव नों जेन'बा 12ता 1तासोआव नोङो उन्दुहैबाथाय नों फुङाव सिखारनो हाखाया ओंखायनो जेसे हायो एसे नों जेसेबांनाखि थाब उन्दुनो हागोन नों एसेबांनाखि फुङाव सिखारनो हागोन बेखौ गोसोआव लाबानो जायो ओमफ्राय चन्दन कुमारा बुंदों दा बर'फोरनाव गोबां जेंनाफोरा मानो जोबनो थाङा बर'फोरनाव गोबां जेंनाफोरा जोबनो थाङा होनबा जों डेभेलप जायाखै जोङो फारफ्रोमबो बिथिङाव जों डेभेलप जानो हायाखै दा बै फारफ्रोमबो बिथिङाव जोङो इडुकेसन फारसेनिफ्राय जों सिगां डेभेलप जाग्रोनांगोन दा बै इडुकेसन फारसेनिफ्राय जों डेभेलप जानो थाखाय जोंनो नांगौखिनि सुबिदाखौ जों गैजोबा हिसाबै जों बारा फार्स्ट ग्र' जानो हायाखै दा लासै लासै जोंनि गेजेराव सुबिदाफोरा फैगासिनो दं दा सुबिदा मोननायावनो जों माबार इडुकेसन बिथिङाव जों दावगालांनो हानांगौ होमबानो जोंनि गेजेराव बयबो लेखा गोरों जाजोबब्लानो माखासे बुस्थुफोरा अट'मेटिक सोलायो नों बेखौ सोलायनानै रावबो सोलायनानै होफैखाया बे जोंनि गाज्रिफोरखौ रावबो सोलायनानै होफैखाया जों गावबागावसो सोलायनानै लानांगोन फरायनाय लिरनायफोराव मोजां जाजोबबानो बयनिबो न'खराव मोनसे सोलायनाया फैखायो बयनिबो न'खराव सोलायबानो जोंनि हारि समाजा अट'मेटिक सोलायलाङो मेन खोथाया बै फरायनायनिफ्रायसो सोलायलांगोन दे नङाबा नों अट'मेटिक दस्रा एंगेलजों जेबो सोलायनायखौ नुहुरा नोंनाव जे मेलेमाव नों माने इडुकेसनानो गैखायाबा जों मा दावगानो हानो बेनो आरो खोथाया ओमफ्राय बैफोरनि थाखायनो जोंनाव जेंनाफोरा जोबनो थाङा माखासे दस्रा जेंनाफोरा आरोना सिंनि जानाखि जेंना ओमफ्राय माखासे जेंनाफोरा जाहैबाय जोङो माने बिराद गाहायाव दंमोन जोंनि बर' हारिया बिराद गाहायाव गोलैनानै दंमोन दा बे गाहायाव गोलैथारनानै जों लासै लासैसो जौगागासिनो दं दा बेनि थाखायनो जों थाब जौगाखांनो हाया थाब जौगाखांनो हायै हिसाबै जोंनाव अनेक प्रब्लेम दङ दा लासै लासै प्रब्लेमफोरा सल्भ जाबोगासिनो दं दा बेफोरनो माने सानस्रिना नार्जारिया बुंदों आदा आंना गार्लफ्रेन्डआ मैयानिफ्राय नंखाय दाय जाना रागा जोंना दिनैसिमबो रायलायाखै एक्सुवेलि बे रिलेसनशिपआव माखासे बोराबनाय मानायफ्रा अनेक सोलियो दा बेनि थाखायनो बाराद्राय सिरियास लानो नाङा बेफोराव बुजायनानै माने मोजां खालामफिननांगौ आरो एसे बुजाय खालामनानै माने थाफिननांगौ ओमफ्राय नङाबाथाय नांलाय खमलायाथ' बयनिबो माबायाव सोलियो बेफोरबायदिया एसेबां माने टेनसन लानो नाङा माने उइस मनेस्वर बसुमतारिया बुंदों आदा आं ओंखाम एसेल' जायो नाथाय फुंसिनदोंसो ओमफ्राय मा खालामब्ला हामगोन मा खामानि मावब्ला हामनायनि अनेक खायदा दं बेफोरो नोंनो माखासे नोङो ओंखाम जानाय माने नोङो खस्थ' खालामबानो ना एसे नों बाराद्राय उदां थाबाथाय अट'मेटिक फुंखायो बेयो बयनावबो ओमफ्राय सोरबा हाजार जा फुंनो रोङा आंबोथ' बिसिबां जायो ओमफ्राय फुंनो रोङा ओमफ्राय खिन्थु मोजां उन्दुआबाबो मानसिया हामलाङो ओमफ्राय नों फुंखानाय मानसिखौ हामहोनायबा नोङो खस्थ' खालामबाय थानांगौ मानसिया बिराद खस्थ' खालामनांगौ ओमफ्राय नोङो जिमफ्रावबो थांनो हायो नोङो मा होनोमोनलाय डक्टरनावबो नोङो चेकआप खालामनो हायो जेन'बा डक्टरनाव मोजां फिजिशियानाव सोंनानै मा जायोबा मोदोमखौ खमायनांगौ अनेक नों बेफोराव एडभाइस लानो हायो ओमफ्राय नों जेसेबां एसे नोंखौ खस्थ' खालामबाय थाबा नोंनि मोदोमखौ खस्थ' दोनबाय थाबाबो मानसिया हामलाङो बेबायदिनो ओमफ्राय बाराद्राय उदां थाबाथ' अट'मेटिक फुंखायो ओमफ्राय दिनैनि सानडे कमेन्ट्स बक्सआ एसेनोसै आं इसिबां माने बुरजा कमेन्ट्स लाबोनाय जायासै बिराद कमेन्ट्स पिकआप खालामबाय आं दिनैनियाव बिराद बुरजा जाबाय दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा निमाहा होगोन होननानै आं मिजिंथिबाय दा दिनैनि भिडिअखौ आं बाहायनो फोजोबनोसै नोंथाङा जुदि आंखौ दाबो फेसबुक आरो इन्सटाग्राम ससियेल मिडियाआव फल' खालामाखैबा फल' खालामनो हागोन दिनैनि भिडिअखौ बाहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बयनिसिमबो दिनैहाय ओरैबायदि सिरि दाउआ दाउसा गाबनायल' खोनायो दिनैहाय बाय बाय